खारननि थाखाय मिस्टार बिस्वजित दैमारिया बिपिएफ हान्जानिफ्राय बा बिपिएफ पार्टिनिफ्राय ओंखारनो गोनां जाखो बिनि सोमोन्दै जों मोजाङै सावरायगोन। खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो जों मैयाहाय 11 नभेम्बरावहाय 2020 मायथाइनि 11 नभेम्बरावहाय जों जोंनि स्टुडिअखौ अपेनिं खालामबाय। बिनि सिगांबो जों बेवहाय भिडिअ बानायबाय थादोंमोन बा जों जाब जुबैनो स्टुडिअखौ जेसेबां हायो एसेबां खरस खालामनानै स्टुडिअखौ बानायनाय जाबाय। बेवहाय आं बुंनो सानगोन दिनै बेवहाय रायजो राजाफोर जायफोर नुजाथिफैदों आरो स्पेसियेलि आं बेखौ बुंगोन आब' फुजि बसुमतारी जाय बर' हारिनि मुंदांखा एक्ट्रेस जायखौ जों इनभाइट खालामदोंमोन बिथाङा बेवहाय हालो दैलो फैनानै जोंखौ रंजाहोफैबाय आरो जोंनि बे मावफुंनांगौ खामानि बा बेखेवथि सम लानायखौ बेखेवनानै होफैबाय आरो बिथांखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय। दिनै खोनानो मोन्दों जों एमपि बिस्वजित दैमारि बिथांनि सायावहाय माखासे बाथ्रा बेनो जाबाय बिथाङा बिपिएफ पार्टिनिफ्राय रिजाइन खालामबाय। दा बे बाथ्राखौ आं फंनैसो बुंनो सानदों। दिनै बिपिएफ पार्टिनि जानानै जाय मानसिया गोबां सम बुंबोबाय गोबां सम रायज्लायबोबाय गोबां सम खामानि मावबोबाय बाट इलेक्सन समावसो जाहोना मा? इलेक्सन समावहाय बिथाङा गावनि पार्टिखौ गारनानै रिजाइन खालामनो गोनां जाबाय। मा खारना नोंथांमोना मिथिगौ ना? नोंथांमोननि मथेब्ला खारना मा? आरो बिथांमोनहा जे इलेक्सन बायखांनायनि उनावहाय रिजाइनबोथ' खालामनो हायोमोन। माने जोंहा मिस्टार बिस्वजित दैमारि सारा बिथाङा इलेक्सन जोबखांनायनि उनावहाय रिजाइन खालामनो हागौमोन। बे मिस्टार बिस्वजित दैमारिया दिनै इलेक्सननि सिगां बिथाङा मानो बे बिपिएफ पार्टिखौ रिजाइन खालामनांगौ जाखो? जानो हागौ गोबां बाथ्रा दं बेनि सिङावहाय जायखौ जों मोनथिगोन लासै लासैनो। बाट जिखिनि बाथ्रा बिथाङा बुंबाय बिनि सायावहाय जों नोंथांमोननिसिम खोन्थानांगौआ दायित्व, जोंनि बे रेसपन्सिबिलिटि। दिनै बिथाङा बिपिएफ हान्जायाव थानानै गोसोखौ गोजोननाय मोनाखै जायो। बिस्वजित दैमारिया बिपिएफ हान्जायाव थानानै बिपिएफ हान्जानि माखासे मावनाय दांनायफोरखौ मोनथिनो मोनगौ आरो मोनथिगासिनो दङ। बिथाङा जाबाय सासे लिडार, सासे वार्किं प्रेसिडेन्ट। बिथाङा सासे वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जिखिनि खामानि मावबोबाय बे मावनाय दांनायाव बिपिएफ हान्जानि दोलोनिफ्राय जायफोर इमप्लय बा जायफोर खामानि मावग्राफोर जायफोर वार्कारफोर जायफोर गिदिर गिदिर बिबानाव लानायफोर बैफोर खामानि मावनायखौ बिथाङा साबजानाय मोनाखै जाहैदों। बे बिपिएफ हान्जानि थांखि मावनाय दांनायफोरखौ लानानै बिथाङा एसे प्रब्लेम मोनदों जायनि जाहोनाव बिथाङा बे रिजाइनखौ होनाय जादों। आरो मोनसे खोथायाव बुंनो थाङोब्ला बिथांनि मथे माखासे खामानि मावनाय दांनाय बिटिएडिनि एरियानि सिङाव थानाय डेभेलपमेन्ट जाय जादों बे डेभेलपमेन्ट जानायफोरखौ नुनानै बिनिफ्राय आरो बांसिन हाबावगौमोन डेभेलपमेन्टआ बिथांनि मथेब्ला बेनो कि डेभेलपमेन्टखौ आरो हाबावगौमोन बाट मानो हादिया जोंनि गोरोन्थि बेखौ बिथाङा गनायना लानो रोंदों। जायनि जाहोनाव बिथाङा बे पार्टिखौ नागारनानै गुबुन मोनसे पार्टि मोजाङाव जइन जानो नाजादों। बाट बिथाङा बबे पार्टियाव जइन जागोन जों बेखौ मिन्थिया। आसा खालामो बिथाङा मोजां पार्टियावनो जइन जागोन। आसा खालामो बिथाङा बिजेपिआनो जा इउपिपिएलआनो जा बबे मोनसे पार्टियाव जइन जागोन लासै बिथांनि गोसोनि खोथा। बाट अब्लाबो बिथाङा मोनसे बाथ्रा बेयाव खोन्थानाय जादों कि नैबे हान्जायाव आं जुदि थायोब्ला जुदि देरहायोब्लाबो बा आं थानानै जुदि देरहायोब्ला खमसे खम बेवहाय प्रब्लेम जागोन, खैफोद जागोनदां, मोनसे आसा थागोनदां, मोनसे फोथायनाय थागोनदां खामानि मावनाय दांनाय। जुदि आं थानानै देरहायोब्ला आंनि दारै देरहानाय बेबायदि सानदों नामा आं बेखौ मिथिला आरोना। बे बाथ्रायानो थांदों। स' जायनि जाहोनाव बिथाङा थाबैनो रिजाइन होबाय। आरो मोनसे बाथ्राखौबो बुंबावदों बिथाङा बिटिआर एकर्ड थांनाय जोंहा लास्ट नैबे लास्ट माने बिटिआरनि एकर्ड नैबे लास्ट बर'फोरनि एकर्ड नैबे एकर्डखौ लानानै बिथांनि बुंनाय मथेब्ला बिथाङा साबजानाय मोनाखै जे बिथांनि बिपिएफनि पार्टिनि माखासे सुबुंफोरा जेबो गैया होननायखौ बिथाङा साबजानाय मोनाखै। जायनि जाहोनाव बिथाङा दुखु मोननानै सिगाङावबो दं होननानै बुंखादोंमोन। बर' हारिनि सैथोखौ बिथाङा अरायबो एक्सप्लर खालामबोगासिनो दङ आरो हेफाजाब होगासिनो दङ। आरो बे बाथ्राखौ बुंदों आं पार्टिनि थाखाय आं सासे एमपि जानानै आं बेयाव हारिनि समाज सिबियारि जानानै आं बेवहाय माब्लाबाबो सैथोखौ जेब्लाबो नेवसिया सैथोखौ जेब्लाबो आङो सापर्ट खालामगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। जायनि जाहोनाव बिथाङा
बे बाथ्राखौ बुंबाय बिटा रेकर्डआव जेबो गैया होननायनि थाखाय बिथाङा बे वर्किं प्रेसिडेन्ट बा बिथाङा बिस्वजित दैमारी बिथाङा हाग्रामा महिलारिनि पार्टी बा बिपिएफ पार्टीखौ बिथाङा रिजाइन खालामनानै मैयानि दिनावहाय बिथाङा आगारबाय आरो बिथांनि माखासे निउज खौरांफोरखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ 12 आवार 13 आवारसो जादों नोंथांमोना थांनानै माखासे निउजफोराव नायबानो नुनो मोनगोन दिनै गोबां साननो गोनां बाथ्रा मानि थाखाय बिपिएफनिफ्राय बिथाङा ओंखारखो मा खारन दंमोन बिथाङा ओंखारनायनि खारनखौ नोंथांमोननि सिगाङावनो खोन्थाबाय आरो बेवहाय सापर्टआ सोरजों थांगोन सोरजों थाङा बेथ' बाट बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टीनि गेजेराव सुनायोब्ला नैबे बिपिएफ हान्जानिफ्राय बिपिएफ पार्टीनिफ्राय एमपि बिस्वजित दैमारिया ओंखारनायानो मोनसे बिदिन्थि दा दिनै मा जागोन बिसोरनि गेजेराव मानि थाखाय बेफोरबायदि जालायखो बिथाङाथ' भाषण होगासिनो दङ बिथाङा केम्पेनिं खालामफागासिनो दंमोन बाट साडेनलि बिथाङा ओंखारनो गोनां जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना साननांसिगोन बुजिनांसिगोन we need good leader we have to choose our leader who have a good knowledge who have a effort who have a sympathy and empathy for both of people for who live in this BTR गासैबो रायजो राजाफोरनो जाय बर' हारि असमिया हारि मुस्लिम नेपाली कार्बि जेसेबांखिनि जातिफोर दं बेफोरखौ फोथायनानै मदद खालामगिरि जोंनो लिडार नांगौ दा बिनि गेजेराव आं रावखौबो बुङा जायफोरहा सिनायनो हायो बिसोर सिनायखागोन जायफोर लिडारा स' आं बेवहाय जास्ट नोंथांनि सिगाङाव जाय मानसिनि बाथ्रा बिस्वजित दैमारिनि बाथ्रा जे रिजाइन खालामबाय आं बे बाथ्राखौसो नोंथांनि सिगाङाव फोरमायदों आरो बिथाङा जि इन्टारभिउआव बुंदों आं बे बाथ्राखौसो फोरमायदों बाट बेवहाय आं पार्सनेलि जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया आं दिनै बयखौबो सापर्ट खालामो आं बिपिएफखौबो सापर्ट खालामो बिजेपिखौबो सापर्ट खालामो इउपिपिएलखौबो सापर्ट खालामो गासैखौबो सापर्ट खालामो जाय पार्टिया जोंनि बे माने एरियायावहाय डेभेलपमेन्ट लाबोगोन आरो बैखौनो आं सापर्ट होगोन जुदि गोदान हिसाबै नायोब्ला बिपिएफ पार्टिया जिखिनि मावबाय दा जुदि बिथांमोना फिनै मोनसे थांखि लानानै मावफिनो गोसो जादोंब्ला बेले बेजे खालामालासिनो माबा मोनसे साननानै साननानै जेरै इउपिपिएलआनो जा मायानो जा जुदि थांखि लानानै खामानि मावनो नाजादोंब्ला आं बिथांमोनखौबो सापर्ट होगोन आरो आंथ' इउपिपिएलखौबो बुंगोन इउपिपिएलआ जिखिनि थांखि लादों बिथांमोना मावफुंबाय थायोब्ला खामानिखौ मावलांबाय थायोब्ला येस डेफिनेटलि जों बिथांमोनखौबो सापर्ट होगोन स' बाथ्राया बेनो कि सोरखौ सापर्ट खालामनांगौ सोरखौ सापर्ट खालामनाङा आं बेखौ मिन्थिला नोंथांमोननि सायाव आं आगारबाय बाट मिस्टार बिस्वजित दैमारिया मा खारननि थाखाय बिपिएफ हान्जाखौ गारनो गोनां जाखो बेनो कि बिथांमोनहा गोरोबलायनाय मोनाखै बेनो बिथाङा खामानि मावनायखौ साबजानाय मोनाखै बेनो बिथाङा बारा डेभेलपमेन्ट जौगानायखौ मोनमाराखै बेनो बिथाङा रायजो राजाखौ थगायनो सानाखै बेनो नामा आं बेखौ सोंदोंसो दै आं बेखौ बेनो होननानै बुङाखै आं सोंदोंसो बेनो नामा स' खुलुमनाय थाबाय थेंक इउ स' माच